लोगोफोर सोर सोर अनलाइन दङ लाइभआव फैदोलाय दसे रायलायलायनोसैलाय गावजों गाव प्रम'सन खालामलायनोसैलाय लोगोफोर। नटिफिकेसन थांदोंना थाङाखै रावनावबो नटिफिकेसन थाङाखै जानांगौ, ओंखायनो दाबो लाइभआव फैयाखै। जाय अनलाइन दङ लाइभआव फैदो लोगोफोर। फैहांबाय जोंना रुनालि बाग्लारिया। हाय आदा नुदों, हेल' लाइभ स्ट्रिमाव फैजोबदों बाग्लारिया। गावजों गाव प्रम'सन खालामलायनोसै। बयबो फैजोबदो लोगोफोर। रुनालि बाग्लारि, केबि अफिसियेल, आकाशदि, एनबि गोसोबादि अफिसियेल, रेंकु रामसियारि ब्र'आबो दंफैयो लाइभ स्ट्रिमाव। YZSB मिक्स ब्लग ब्र'आबो फैबाय लाइभ स्ट्रिमाव। हेल' ब्र' हेल' लाइभ स्ट्रिम दिनैबो गावजों गाव प्रम'सन खालामलायनोसै ना मा होनो लोगोफोर? जा एसे मोनो दिनैबो गावजों गाव सापर्ट होलायसै। दा बयखौबो लेंहरदो, जोंना सोरबाफोर अनलाइन दङब्ला वाट्साप ग्रुपफ्राव शेयार खालामनानै होदो लोगोफोर। मानो होनोब्ला जोङो माने मानसि बुरजा जायोब्ला जोंना साबस्क्राइबाराबो बुरजा मोनगोन। बेनिखायनो सोरबाफोर इउटुब चेनेलनि वाट्साप ग्रुपफोर खुलिदोंब्ला शेयार खालामनानै हो भिडिअखौ। दा जोंना सोरां ब्लग 10K आबो फैबाय। हाय ब्र' फैबाय दिनै। अके सोरां ब्लग 10K लाइभ स्ट्रिमाव फैलायबाय। BBC ब्लग हाय गुड इभिनिं फ्रेन्ड। दा लाइभ स्ट्रिम सोलिगासिनो, गावजों गाव प्रम'सन खालामलायसैलाय दिनैबो। दा मानसिफ्रानो खमथार जोंना लाइभ स्ट्रिमाव नटिफिकेसनानो सहैयाखै जानांगौ सोरनावबा। बिग्राय अफिसियेल ब्र'आबो लाइभ स्ट्रिमाव फैबाय जोंना। हेल' ब्र'। बय PB777 आबो लाइभ स्ट्रिमाव फैबाय। थेंक इउ ब्र'मोन लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। रिंखां क्रेसन ब्र'आबो लाइभ स्ट्रिमाव फैबाय। दा दिनैबो प्रम'सन खालामलायसै लोगोफोर ना मा होनो? गावजों गाव सासेयानोमोन सानैयानोमोन गावजों गाव प्रम'सन। लाइभ स्ट्रिमखौ लाइक खालामनानै हो लोगोफोर। जायफोर आंनि लाइभ स्ट्रिमाव दङ बयबो लाइक खालामनानै हो। आकाशदि दे आंनिखौ होगोरदो ब्र'। होगोन गासैनिखौबो ब्र'मोन। दा लाइन बाय लाइन होजोबगोन गासैनिखौबो। लाइभ स्ट्रिमखौ लाइक खालामनानै हो। बिग्राय अफिसियेल मा खालामदों ब्र'? ओरैनो दङ ब्र'। दा लाइभ स्ट्रिम खालामलायसैलाय गावजों गाव। सोर सोरना साबस्क्राइबारा बेसेबां खमायदों खालामनाया खोन्थाहर दे। बय PB777 सिस आदा आंना बेसेबां खमायदों नोंना ब्र'? दा सोर सोरनि साबस्क्राइबारा मैया बेसेबां खमाया आंनो खोन्थाहर। एनबि गोसोबादि अफिसियेल आदा दानो प्रम'सन दाखालामथ' दसे सम थाथ'। आदसा मा जादों एनबि गोसोबायदि अफिसियेल फ्रेन्डआ माने दानो प्रम'सन खालामथ'नाङा बुंहरबाय। दा BBC ब्लग आंना 7। अके सोर सोरना बेसेबां खमाया सोर सोरना आनसाबस्क्राइब जादों? आंनाबो 3सो जादों लोगोफोर। दा सोरबाफोर आनसाबस्क्राइब बानायदोंब्ला साबस्क्राइब बानायनानै लाफिनबानो जाबाय। रिंखां क्रेसन माया खालामनाय आनसाबस्क्राइबसो जाफिनदों 3आ। आदसा सोरां ब्लग 10K 7 मेम्बार। सोर सोरना बेसेबां दा सोर सोरना टटेल बेसेबां साबस्क्राइबार दङ खोन्थाहर दे। सोर सोरना बेसेबां साबस्क्राइबार जाना दङ दासिमाव? जोंना बिलिना स्वर्गियारियाबो लाइभ स्ट्रिमाव फैबाय आरो आरबि बड' अफिसियेल ब्र'आबो लाइभ स्ट्रिमाव फैबाय। ब्र' आंना दिनै 5 मानि खमायदों। बेबायदिनो आंना बयनाबो खमायो लोगोफोर। दा आनसाबस्क्राइब जाबाबो होनबाबो सापर्ट खालामलांबाय थानोसै। सासेमोन सानैमोन। YZS दसे नेटवर्कआव मानसिफोर फैबावगोनदां। आदसा आं मानसिफोरनाव सोरनावबा नटिफिकेसन थाङाखै जानांगौ आरो सोरबाफोर अनलाइन गैया खोमा बेनिखायनो फैयाखै बयबो। दा लासैनो खालामसै दायोफोर फैगोन खोमा लोगोफोर ना मा होनो? BCC ब्लग आं जोबोद दुखु मोनबाय नेट जोबना होबाय फ्रेन्ड। आदसा सानसेयाव सोर सोर बेसेबां GB बाहायो?
आंनाबो 2 GB नांगौ सानसेयाव लोगोफोर। नोंसोरो बेसेबां GB बाहायो सानसेयाव? आङो नेट पेक एक्सट्रा सोदेरनानै लानांगौ जायो एखमबा 15 थाखा एखमबा 25 थाखानि आङो बेबायदि नेट पेक सोदेरनानै लानांगौ जायो एखमबा। इउटुब भिडिअखौ बयनिखौबो नायनाय जायोना, बेनिखायनो थाब जोबो। आरो भिडिअ आपल'ड होबाथ' बिराद थाबसिन जोबबावो नेटआ। सोरां ब्लग 10K माखासे सुबुङा सापर्ट खालामखांबाथाय थाङो। फोरमाय नार्जारि फ्रेन्डआबो लाइभ स्ट्रिमाव फैबाय। हेल' ब्र'। आरो रिंखां क्रेसनाबो लाइभ स्ट्रिमाव दंखायो। बिलिना स्वर्गियारि आंना खमायदों 399 मोन दा 387ल'सै होनबा नै बिलिना स्वर्गियारिनाबो बिराद आनसाबस्क्राइब जाफिनदों। बय पिबि 777 आंना दा 03 दङ दा। आदसा आङो दानिया जोंना बेबायदिनो आङो दा लाइभ प्रमसन खालामसै लोगोफोर। ना मा होनो दा आङो फार्स्टनिफ्राय लाबोनोसै। फार्स्ट कमेन्ट हरनायनिफ्राय आङो चेनेलखौ प्रमसन खालामनोसै। दा रुनालि बाग्लारि इउटुब चेनेला आंनि लाइभ स्ट्रिमाव थांखो ना माखो कमेन्ट खालामना आं खोन्थाहर। रुनालि बाग्लारिया आंनिखौ बुंना होदोलाय दे ब्र'। बुंना होजोबगोन गासैनिखौबो। नै लाइभ स्ट्रिमाव सोरबा गैलायानो खोमा। दा बड' मेम'रि ब्रेन्डआबो लाइभ स्ट्रिमाव फैबाय। थेंकिउ ब्र' लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। आदसा रुलि बाग्लारिया दङ। आं दा फार्स्ट कमेन्ट हरनाय हिसाबै आङो फ्रेन्डनि चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै रावनिखौबो आङो होआ जाया। आं बयनिखौबो होजोबगोन समानै। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो रुनालि बाग्लारि इउटुब चेनेलखौ। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों। आरो जाय सापर्ट खालामदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। जेसेबां आंनि लाइभ स्ट्रिमाव अनलाइन दङ लाइक खालामनानै हो लाइभ स्ट्रिमखौ। आरबि बड' अफिसियेल आदा होगोन ब्र'मोन। दा सिगां फैग्रोनायखौ आङो होगोन। लाइनै होजोबगोन गासिखौबो। लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांनो नाङा। लाइभ स्ट्रिमनिफ्राय रावबो थांनो नाङा जोंना। माने बेबायदिनो होजोबगोन गासैनिखौबो लाइनै होजोबगोन। आरेस्टन गेमिं ब्र'आबो लाइभ स्ट्रिमाव फैबाय। हेल' ब्र' हेल'। लाइभ स्ट्रिम सोलिलायबाय जोंना दिनैबो। सानैयानोमोन गावजों गाव प्रमसन खालामलायनोसैलाय। दा सोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो लोगोफोर। ओमफ्राय आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। जोंना सोरां ब्लगना दंखायो। ओमफ्राय एसपि मिक्स ब्लगनाबो खालामखानायसो। जायफोर खालामाखै खालामनानै लादो। 129 साबसक्राइबार दङ टटेल। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। आंना खमायजोब्बायलै ब्र'। आंनाबो खमायदों ब्र'मोन होनबाबो सापर्ट खालामलायसैलाय। सानैयानोमोन। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होदों। दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। बड' मेम'रि ब्रेन्ड अननानै रावबो दाथां बयबो हेल्प खालामलाय। औ बयबो माने सोरबा फार्स्ट लिंक होग्राफ्रा माने फार्स्ट लिंक होजाग्राफ्रा थाङो खोमा। लाइभ स्ट्रिमाव खम जालाङो मानसिफ्रा उनावबाथाय। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होदों लोगोफोर। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा सापर्ट खालामलायनांगोन जोङो गावजों गाव। होनबासो जोङो साबसक्राइबारखौ मोननो हागोन। रावबो सापर्ट खालामाबा जोङो सापर्ट मोननाय नङा। दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों लोगोफोर। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आरो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा रुनालि बाग्लारिया बेसेबां साबसक्राइबार मोननो हाखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा बय पिबि 777आबो खालामबाय। उदांसार ब्रह्मआबो लाइभ स्ट्रिमाव फैनानै दंफैयो जोंना। दिपक ब्रह्म हेल' ब्र' लाइभ स्ट्रिम सोलायबाय। लाइभ स्ट्रिम गावजों गाव प्रमसन खालामलायनोसैलाय दिनैबो। खालामनानै खोन्थाहर जाय सापर्ट खालामनानै फैदों। आं दा डिसक्रिपसनाव लिंक होबायना। फार्स्ट टाइम लिंक होनाय जाबाय आङो।
ओमफ्राय सोरबाफोर सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै फैदो रुनालि बाग्लारि इउटुब चेनेलखौ। रुनालि बाग्लारि माबायाव इउटुब स्टुडिअ'आव थांनानै नायहै। एखमबानि समाव बेहाय आपडेट जानानै इउटुब स्टुडिअ'खौ अपेन खालामनानै इउटुब स्टुडिअ'आव दा बेयाव बेनि बेसे देखायदों नै आंबो नायदोंमोन ना। सासे बारायबाय दा 129निफ्राय 130ल' जादों। दा सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो आरो अलरेडि साबसक्राइबार थाखानायबा सापर्टखौ मोननाय नङा जोङो। NB गोसोबायदि अफिसियेलाबो खालामनानै लाखानाय। दे जायफोर सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै फै। आं दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। आरो बोरैबाफोर सोरनाबाफोर आनसाबस्क्राइब जादोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाफिन। मिक्स क्रिएटराबो लाइभ स्ट्रिमाव फैबाय। थेंक इउ मिक्स क्रिएटर लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। दा मिनि मिक्सआबो फैबाय लाइभ स्ट्रिमाव। दा मिक्स क्रिएटरा आंनि इउटुब चेनेलाव दान नामा ब्र'आ ना मिनि मिक्सआनो नामा? कमेन्ट खालामना खोन्था। दिपक ब्रह्म आंना 10 खमायदों खेबसेनो। आदसा आंनाबो 7सो खमायदों लोगोफोर। दा सोरबाफोर आनसाबस्क्राइब खालामदों नामा? आनसाबस्क्राइब खालामदोंबा साबस्क्राइब खालामनानै लाफिन। जोंनो आनसाबस्क्राइब खालामलायनो नाङा बर'जों बर' रावबो। दा जोंना आकाश दि ब्र' आंनि लाइभ स्ट्रिमाव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आकाश दि। फासथा जाबानो खमायो आदामोन माथो। ओइ आं फार्स्ट नायदों। अके ब्र' नोंनिखौ आङो चेनेलखौ दा भिजिट खालामबाय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनसै नोंनिखौबो। दा आं आकाश दि इउटुब चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो आकाश दि। बय PB 777 मा बुंखो बुजियाखिसै आं। फासथा जाबानो खमायो आदामोन माथो। माया फासथा जाबानो खमायो ब्र' आं बुजियाखिसै। आरबि बड' स्टेटास हेल' ब्र'। हेल' ब्र'। लाइभ स्ट्रिम सोलिगासिनो लाइभ स्ट्रिम लाइभआव था बयबो बयखौबो प्रमसन खालामलायगोन बेबायदिनो। दा आङो गोदान डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। सोर सोर खालामाखै खालामनानै फैदो। केबि अफिसियेल ब्र'आ खालामखानायसो। NB गोसोबायदि अफिसियेलाबो खालामखानायसो। रुनालि बाग्लारियाबो खालामबाय। RS टन गेमिंआबो खालामबाय। जायफोर खालामाखै खालामनानै फैदो। दिपक ब्रह्मआबो खालामना फैबाय जोंना। लोगोफोर भिडिअ'खौ फुल नायनानै होलाय दे। साबस्क्राइब बानायोब्ला भिडिअ'खौ फुल नायनानै होलाय बयनिखौबो। नङाबा जोंना इउटुबनि माबाया गाज्रि जायो। इउटुबा माने जोंनि भिडिअ'खौ फुल नायाब्ला दानला दुनला नायोब्ला जों भिडिअ'खौ माने पाब्लिकनाव इमप्रेस खालामहरा। माने पाब्लिकआ नुहैया जोंनि भिडिअ'खौ। बेनिखायनो फुल नायलायनानै हर भिडिअ'खौ। दानला दुनला नायबाथाय भिडिअ'नि माबाया गाज्रि जायो। रिचआ गाज्रि जायो। भिडिअ'नि रिचआ जेसेबां मानसिफोरनाव सौहैनांगौ बिसिमाव सौहैया। इउटुबा अट'मेटिक माबासो
भिडिअखौ मोजाङै नायनांगौ, दानला दुनला नायनो नाङा, स्किप खालामनानै नायनाङा भिडिअखौ। दा जोंना आंनि लाइभ स्ट्रिमाव गोदानै फैदों। थेंक इउ रोदोम ब्रह्म लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। चेनेल प्रम'सन सोलिगासिनो जोंना, दा बयनिबो चेनेलखौ प्रम'सन खालामनानै होगोन। लाइभ स्ट्रिमाव थाबाय था, आरो जायफोर आंनि लाइभ स्ट्रिमाव गोदानै फैदों आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे लाइक खालामनानै हो लाइभ स्ट्रिमखौ। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। आकाश टि इउटुब चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा ब्र'आ दिनैनि दिनाव बेसेबां सापर्ट मोनखो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आकाश टिया। लोगोफोर खनसे मेसेज खालामहरजोब दे, बयबो खनसे मेसेज खालामहरफिन। हेल' टाइप खालाम खनसे। सासेबो साबस्क्राइब खालामाखै, बिदि जानो नाङा लोगोफोर। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों, साबस्क्राइब खालामनानै फै। माथो सोरबा सोरबा साबस्क्राइब खालामबाय होननानै खोन्थाहरदों कमेन्टआव। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। सापर्ट खालामाबा आंबो माने लिंक होनो बायो, सापर्ट खालामलायनांगौ। जोङो सापर्ट खालामबासो जागोन, नङाबा लिंक होबाबो जेबो खामानि होनाय नङा। जोङो सापर्ट खालामलायनांगोन। जुदि नायनानै थानानैल' जानाय नङा, सापर्ट खालामनानै फै बयबो। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होना दोनदों आकाश टि इउटुब चेनेलखौ। जायफोर सापर्ट खालामाखै दासिमबो सापर्ट खालामनानै फैदो। आरएसटन गेमिंआ खालामनानै फैबाय। सोर सोर खालामाखै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर, आरो जायफोर खालामदों बे भिडिअआव कमेन्ट खालामनानै फैयो आकाश टि आं सापर्ट खालामबाय होननानै। दा आङो गोदान लिंक होनानै होनोसै। दा सोरां ब्लक 10K नि लिंकखौ आङो होनानै दोनसै। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय ब्र'नि चेनेलखौ। दा आङो गोदान लिंक होनानै दोनदों लोगोफोर। चेनेलनि नामानो जाहैबाय सोरां ब्लक 10K। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। टटेल 83 साबस्क्राइबार जानानै दङ। जिबि के वार्ड आकाश टिखौ खालामना हरबाय दे आंबो फ्रेन्ड। अके जिबि के वार्डआबो खालामना हरबाय आकाशखौ। दा आं गोदान लिंक होनानै दोनदों बेयाव। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। रोदोम ब्रह्म ब्र'आबो खालामनानै फैबाय जोंना। दा दिपक ब्रह्मना अलरेडि साबस्क्राइबार, आरो बिलिना स्वर्गियारिबो खालामखानाय, मिनि मिक्सनाबो खालामनाय, एनबि गोसोबादि अफिसियेलाबो खालामखानायसो, आरएसटन गेमिं आंना खालामखानायसो ब्र मैयानो। आदसा जायफोर खालामाखै खालामनानै फैदो, कमेन्ट खालामना आं खोन्थाहर खालामदोंबा। दा ब्र'ना टटेल 83 साबस्क्राइबारमोन। दा बेसेबां साबस्क्राइब मोननो हाखो? 84। सासेल' बारायदों दाबो। दा सोर खालामनांगौ दंबावोब्ला खालामनानै फैदो। आं दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। दा जोंना केबि अफिसियेल ब्र'नि इउटुब चेनेलखौ आङो भिजिट खालामबाय। केबि अफिसियेल दा लाइभ स्ट्रिमाव दंना गैया कमेन्ट खालामना आं खोन्थाहर। अके दङ केबि अफिसियेल ब्र'आबो।
दा आङो केबि अफिसियेल ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। सोर सोर सापर्ट खालामदों आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय उदांसार ब्रह्म ब्र'आ खालामनानै फैबाय। आर.एस. टन गेमिंआबो खालामबाय। बिलिना स्वर्गियारि खालामखानायसो बिलिना स्वर्गियारिना आरो आर.बि. बड' स्टेटास सानैल' खालामनानै फैदों होनबा दाबो। ओमफ्राय रोमदोन ब्रह्मआबो खालामनानै फैबाय जोंना। सोरां ब्लक 10K खालामखानायसो। एन.बि. गोसोबायदि अफिसियेल गासिनाबो दंखाजोबो। दा लाइभ स्ट्रिमाव गोदान मानसिफोर फैयाखै लोगोफोर, बिनिखायनो साबसक्राइबारा फैयाखै जोंना। बिनिखायनो आङो लाइभ स्ट्रिमखौ बे आंनि लाइभ स्ट्रिमखौ सोरबाफोर क्रियेटर फिसा इउटुब क्रियेटर फिसाफोरनो शेयार खालामनानै हो। जाहाथे लाइभ स्ट्रिमाव फैनानै जोङो ज' जानानै साबसक्राइबारखौ मोनलायो बयबो। एसे एसे जोङो सापर्ट मोनलायो। बयबो गावजों गाव सापर्ट मोनलायो जाहाथे। दा जोंना बयबो खालामनानै लालायखानाय जानांगौ। दा आङो मिनि मिक्स प्र'नि इउटुब चेनेलखौ इउटुबा जायो खोमा दानो। इउटुबा जायोना मायो मिन्थिला लोगोफोर। दा मानि थाखाय खमायो आंबो बेखौ बारा मिन्थिजोबा। दा आंनि मिन्थिनायाव माने जोंना बे बांसिन कमेन्टआव साबसक्राइब बेबायदि वार्ड बाहायोना जोङो बेखौ इउटुबा मोनथियो जाहैदों साबसक्राइब माबाखौ। ट्रेन्सलेट जाग्रा माबा मेचिन थाखायो। कमेन्टआव मा लिरदों मा मादों बेयो डाइरेक्ट जोंनि बर'नि कमेन्ट लिरबाबो बिसोरो मोनथिहैखायो खोमा। जोंना माने पारमानेन्ट साबसक्राइबार लालायनोब्ला जोङो ओरैबायदि खामानि मावनांगोन। जोङो भिडिअ'खौ फुल नायनांगोन। भिडिअ'खौ फुल नायनानैसो साबसक्राइब खालामनानै लानांगोन। होनबा जोंना पारमानेन्ट साबसक्राइबार जानानै थागोन। भिडिअ'खौ नायागारा नोङो डाइरेक्ट साबसक्राइब खालामनानै फैबाथाय बियो आनसाबसक्राइब जाफिनबाय। खालामनानै होनांगोन। लाइक खालामनानै साबसक्राइब खालामबासो जोंना पारमानेन्ट साबसक्राइबार जायो। दा फार्स्ट टाइमाव साबसक्राइब लालायदो। उनाव भिडिअफोर आपल'ड होयोब्ला नायलायनानै होदो, लाइक खालामलायनानै होदो। रावबो भिडिअ'खौ नायालासिनो थानो नाङा। भिडिअ'खौ नायबाबो फुल नायनानै हर, दानला दुनला नायनो नाङा। दा आङो मिनि मिक्स इउटुब चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होदों। लोगोफोर जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा 466 साबसक्राइबार दङ। ब्रनाबो माइनास जादों खोमा। आं एसे बुरजा नुदों ब्रनिखौ मैया दाख्लैहाय। दा बयनाबो माइनास जाफिनजोबो बिदिबा बायो, गोसो बायो बिदिबा। जिबिके वार्कआ खालामबाय। फोरमाय नार्जारि दा जोंना बांसिन मानसिफ्रानो खालामजोबखानायसो जानांगौ। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। दा आङो एन.बि. गोसोबायदि फ्रेन्डनि इउटुब चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनोसै। एन.बि. गोसोबायदि दा आङो गोदान डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। लोगोफोर जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। एन.बि. गोसोबायदि अफिसियेल।
211 साबस्क्राइबार जानानै दङ 58 भिडिअ जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। उदांसार ब्रह्म खालामखानायसो, केबि अफिसियेलाबो खालामनायसो, आरबि बड' स्टेटास खालामबाय। कमेन्ट खालामनानै खोन्थाहर सोर सोर खालामनानै फैदों। रोदोम ब्रह्म ब्र'आबो खालामनानै फैबाय। टु 11निफ्राय 213 सानैल' बारायदों दाबो। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो लोगोफोर। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। दाबो सानैल' बारायदों एनबि गोसोबादि अफिसियेल फ्रेन्डनि चेनेला। दा जायफोर दासिमबो सापर्ट खालामनानै फैयाखै सापर्ट खालामनानै फैदो। गोदाना जोंना नैबे रोमदोन ब्रह्म ब्र'आल' आंनि लाइभ स्ट्रिमाव गोदान दङ। दा आङो ब्र'नि चेनेलखौबो सापर्ट खालामगोन। दा डिसकाउन्ट होगोन आङो। ब्र'आ लाइभ स्ट्रिमनिफ्राय थाङाबानो जाबाय। दा लासैनो ब्र'नि चेनेलखौबो होगोन। दा आं सिगां फैनायफोरखौ होगोरनि ब्र'। लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांनो नाङा। होजोबगोन गासैनिखौबो लासैनो होजोबगोन। दा आङो उदांसार ब्रह्म ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै। आंना फुङाव 221 मोन, दा 10था खमायदों। दाथ' 213ल' जाफिनबाय फ्रेन्डनि चेनेला। दा उननि समफोराव मोनफिनगोन। दा सापर्ट खालामनायखौल' नागारलायनो नाङा, गावजों गाव सापर्ट होलायबाय थाबानो जागोन। आरबि हगारबा नायलाय ब्र'मोन। औ भिडिअ हगारबा नायलायनांगौ लोगोफोर। जोङो फुल वाट्स खालामनानै होनांगौ। बिदिनो दानला दुनला नायबाथाय जोंना भिडिअनि रेंकआ डाउन जालाङो। मोनसे क्लिक टु रेट होननाय थायोना, क्लिक टु रेट बेयो डाउन जालाङो जोंना। बे डाउन जाबाथाय माबा बे भिडिअनि इमप्रेसनखौ खमायहरो इउटुबा। बे भिडिअनि इमप्रेसन खमायबाथाय जोंना पाब्लिकफोरनिसिम भिडिअआ थांला, बेनिखायनो भिउ फैला जोंना। नङाबाथ' जोंनाबो भिउ फैनांगौना। एथ' बुरजा जों इउटुबावनो एक्टिभ थाजोबो गासिबो। होनबाबो जोंना मानो भिउ फैया? जाहोना फुल वाच खालामनानै नायलायजोबनांगौ गासिबो। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं उदांसार ब्रह्म इउटुब चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। दा टटेल 46 साबस्क्राइबार जानानै दङ ब्र'ना। जायफोर सापर्ट खालामाखै आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। केबि अफिसियेल आं रावनिखौबो आनसाबस्क्राइब खालामा, आंसो खालामजायो। आनसाबस्क्राइबखौथ' रावबो खालामा जानांगौ, ओमफ्राय मानि थाखाय आनसाबस्क्राइब जायो? खार'ना बिसोर रावबो आनसाबस्क्राइब खालामा खोमा, ना सोरबा खालामो मिथिला लोगोफोर। आं खालामलाया, सोरबा खालामलायो आनसाबस्क्राइब। जोंना माने नायनांगौ भिडिअ नायलायाबा जोंना माइनास जालाङो हारसिंनो। उदांसार ब्रह्म आंना 52 मोन, खमायना 46ल' थाबाय। दा बयबो खमायजोबदों। दे लासैनो होलांगोन आङो बयनिखौबो। दा आङो आरबि बड' स्टेटास ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनसै। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय।
दा आं डिसक्रिपसनाव गोदान लिंक होनानै दोनदों लोगोफोर जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। केबि अफिसियेल खालामखानायसो आरबि बड' स्टेटास दे लायदो ब्र'। अके होबाय ब्र' नोंनि चेनेलखौ दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। उदांसार ब्रह्म इउटुबा बोगारोबो जानो हागौ। दा बिनिखायनो जोंना साबसक्राइब खालामबाबो आनसाबसक्राइब जाफिनो। साबसक्राइब खालामनायनि नामानो गैया होनबालाय जोङो आनसाबसक्राइब खालामनानै हारसिंनो माइनास जायोबा साबसक्राइब लालायनानै मा लाब ना लोगोफोर। दा होनबाबो जा एसे मोनो सापर्ट खालामलायसै। दिपक बेलासिनि टाइमावनो खमायो नामा बयनाबो? दा सोरना बेलासियाव खमायदों? आंना दहाय फुङावनो खमायदों जानांगौ। आङो दहाय फुङाव आंनि इउटुबनि साबसक्राइबाराबो 669 ना बेसिबांबा नुदोंमोन आङो। नै दाथ' 65ल'सै। आंना साथाम बा साब्रैया खमायदों। गोसो जानानैसो आनसाबसक्राइब खालामखानाय ना मानाय आं मिथिला बेखौ। सोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। 44 साबसक्राइबारल' मोननो हादों ब्र'आ दाबो। दा आं ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनसै। बय PB777 ब्र'नि चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। बय PB777 आरो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। ब्र'आ फ्रि फायारनि भिडिअ लाबोयो नामा? दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों बय PB777 इउटुब चेनेलखौ। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। जे बड' स्टेटासआबो लाइभ स्ट्रिमाव फैनानै दंफैयो। थेंक इउ जे बड' स्टेटास। जायफोर लाइभ स्ट्रिमाव फैदोंना कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। नङाबा मोनथिया सोर फैदों सोर फैयाखै। कमेन्ट खालामना आं खोन्थाहरबानो जाबाय। रोमदोन खालामनानै फैबाय केबि अफिसियेल। जायफोर लोगो गैया लोगो जादो। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों। बिलिना सरगियारिबो खालामबाय। टटेल बेसिबां साबसक्राइबार मोनखो? दाबो 105 सासेल' बारायनाय बायदि मोनदों आङो। गासिनाबो दंखाजोबो खोमा। दा जोङो साबसक्राइबारखौ गोदान लोगोफोर फैयाबा साबसक्राइबारखौ मोननाय नङा। मानो होनोबा गोदान लोगो थाखानायबा जोंना साबसक्राइबारा बारायनाय नङा। ओंखायनो गोदान लोगो फैनांगोन जोंनि इउटुब चेनेलाव। लाइभ स्ट्रिमाव गोदान लोगो फैबासो जोङो साबसक्राइबारखौ मोनगोन। दा आङो थाब प्रमसन खालामनानै होनोसै दा बयनिखौबो समानै। दा आङो दिपक ब्रह्म ब्र'नि इउटुब चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनसै। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। सतिस पि अफिसियेल ब्र'आबो लाइभ स्ट्रिमाव फैबाय। थेंक इउ सतिस पि अफिसियेल ब्र' लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। रोमदोन ब्रह्म आंनिखौ होदो ब्र'। अके रोमदोन ब्रह्मनि एबार नेक्स्ट होनोसै आं। रोमदोन होजोबगोन लासैनो। दा सापर्ट खालामलाय लोगोजों लोगो बयबो। दा आं दिपक ब्रह्म इउटुब चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। ओमफ्राय कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आंनो। दाबो सानैल' बारायदों दे। खालामनानै फै बयबो सापर्ट खालामलायनांगौ।
जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो दे लोगोफोर। दीपक ब्रह्म इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै दासिमबो सापर्ट खालामनानै फैदो। ब्र'आ दाबो मोनसेल' भिडिअ हगारदों। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा आङो रोमदोन ब्रह्म ब्र'नि इउटुब चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनसै। दा रोमदोन ब्रह्म इउटुब चेनेलखौ आङो सापर्ट खालामबाय। दा ब्र'आबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो ब्र'। आं दा नोंनि चेनेलखौ डिसक्रिपसनाव होनानै होसै। जायफोर रोमदोन ब्रह्म इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो। आं दा डिसक्रिपसनाव लिंक होनोसै। ब्र'आ दिनै आंनि फार्स्ट टाइम लाइभ स्ट्रिमाव फैदों। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैजोबदो गासिबो। 74 साबस्क्राइबार जानानै दङ टटेल 30 भिडिअ। दा सोर सोर सापर्ट खालामदों आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। जे बड' स्टेटासआबो खालामबाय जोंना। आरो आरएस टन गेमिंआबो खालामबाय। बड' मेम'रि ब्रेन्डआबो खालामना होबाय। रोमदोन केबि अफिसियेलनिखौ खालामबाय। सरि केबि अफिसियेलाबो रोमदोन इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामबाय। आरएस टनाबो खालामबाय। जाय जाय खालामाखै खालामना फैजोबदो दे। दा गोदान लोगो लाइभ स्ट्रिमाव जायफोर गोदानै फैदों बिसोरो मानि फार्स्ट बयबो साबस्क्राइबारखौ मोनगोन। मानो होनोब्ला जोङो लाइभ स्ट्रिमाव बिनिखायनो लाइभ स्ट्रिमखौ लाइक खालामनानै हो इउटुब क्रिएटर फिसा फिसाफोरनो जाहाथे बयबो फैनानै जोङो गावजों गाव सापर्ट होलायनो हायो। दा सोर सोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो आरो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो कमेन्टआव खोन्थाहरदो। दा टटेल 74 साबस्क्राइबार जानानै दङ। आं दा बेखौ नायनोसै बेसेबां साबस्क्राइब मोननो हाखो। 81 साबस्क्राइबार मोननो हाबाय ब्र'आ। दा रावबो आनसाबस्क्राइब खालामनानै लानो नाङा। दा रोमदोन ब्रह्मखौ आङो बेखौनो बुंनो सानो रोमदोन ब्रह्म ब्र'आ दा जायफोर रोमदोन ब्रह्म इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामदों बयखौबो सापर्ट खालामनानै होफिनबानो जाबाय ब्र'आबो। दा बेबायदिनो जोङो प्रमसन लालायगोन गावजों गाव। दा आङो गोदान लिंक होनोसैलाय। दानिया आङो आरबि बड' अफिसियेल ब्र'नि इउटुब चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होसै। दा सोर सोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो आरबि बड' अफिसियेल ब्र' इउटुब चेनेलखौ। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय। आरएस टन गेमिं आंनिखौबो होना होगोन ब्र'मोन। दा सापर्ट खालामनानै फै सापर्ट खालामनानै बयबो गावजों गाव सतीश पि अफिसियेल आं सापर्ट खालामबाय आनसाबस्क्राइब जाफिनजोबो बिदिनो जायो ब्र'। दा सोर सोरखौ सोर मा बुंनो बयबोथ' गावजों गाव सापर्ट होलायो ओमफ्राय बयनाबो आनसाबस्क्राइब जालायो। जोङो आनसाबस्क्राइब खालामलायाबानो जायो। भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालाम। दा जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो आरबि बड' अफिसियेलखौ। लाइभखौ लाइक खालामनानै हो लोगोफोर लाइक खालामनानै। दा आङो आरएस टन गेमिं इउटुब चेनेलखौ भिजिट खालामनोसै। आरएस टन गेमिं ब्र'नि चेनेलखौ आं दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय।
बिलिना सरगियारि आंना 3 PM आव खमायदों। आदसा 3थायाव खमायदों जोंना बिलिना सरगियारि। ओमफ्राय दा टाइमखौ मिथिया आंना बेसेबां टाइमाव खमायनानै थायो आंथ' बेखौ टाइमखौ मिथिया। एनबि गोसोबायदि आं रोमदोन ब्रह्मनिखौ खालामना फैबाय। आदसा आङो दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैजोब गासिनिखौबो। एमडि वाट्सएप स्टेटास आंनिखौबो होना होदो ब्र' आंनाबो खमायदों। अके होजोबगोन ब्र'मोन। दा जिबि केवार आंनिखौबो होदोब्रा ब्र' होगोन केवार ब्र'निखौबो गासिनिखौबो होजोबगोन। दा आरेस्टन गेमिं ब्र'नि चेनेला 34मोन 35 सासेल' साबसक्राइबार मोननो हादों। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों लोगोफोर। सापर्ट खालामनानै फै बयबो। दा आङो जिबि केवार ब्र'नि चेनेलखौ आङो भिजिट खालामबाय। दा 306 साबसक्राइबार जानानै दङ। 306 साबसक्राइबार। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। दा आङो गोदानै लिंक होनानै दोनदों लोगोफोर। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फै। आरो लाइभखौ लाइक खालामनानै हो। लाइकआ बिराद खम जायो। लाइभखौ लाइक खालाम आरो इउटुब क्रियेटर फिसा फिसाफोरनो शेयार खालामनानै हो। चेनेलखौ जाहाथे बयबो फैनानै बड' मेम'रि ब्रेन्डआ दंखायो। आरबि बड' अफिसियेलाबो खालामबाय। रोमदोनाबो खालामबाय। उदांसार ब्रह्मआबो खालामबाय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो दे। दोनदों। दा टटेल 300 सासेल' बारायदों ब्र'नाबो। दा गासिबो फ्रेन्ड गोजा खोमा। दा जोंना ओंखायनो साबसक्राइबारा बिराद खम जादों दिनै। बिराद खम साबसक्राइबार मोनदों गासिबो। दानिया आङो बड' मेम'रि ब्रेन्ड ब्र'नि इउटुब चेनेलखौ भिजिट खालामनानै नायनोसै। दा गोदान लिंक होनानै दोनबाय लोगोफोर। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय लोगोफोर। आरो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर जायफोर सापर्ट खालामदों। बड' मेम'रि ब्रेन्ड इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा आं डिसक्रिपसनाव गोदानै लिंक होनानै दोनदों। लोगोसे लाइभ स्ट्रिमाव गोदानै फैदोंबा कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै ला। नटिफिकेसनखौ अन होनानै ला। बेबायदिनो लाइभ स्ट्रिमा सोलिबाय थागोन। सतीश बि खालामबाय आरो जुलिबि ब्लग कार्टुन भिडिअ लाबोनो सानदोंमोन नाथाय इद जाया। नों हायोब्ला एसे भिडिअजों खोन्थादो। अके आङो जुलिबि ब्लग फ्रेन्ड आङो भिडिअ लाबोनो नाजागोन। कार्टुन भिडिअखौ माबोरै इदिट खालामो। दा आं सिगाङाव भिडिअ लाबोदोंमोन मोजाङै
रोंजोबाखै आंबो माने इदिट खालामनो मोजाङै रोंजोबा। बेयाव टाइम लायो बिरादनो, जोङो कार्टुन भिडिअ बानायोब्ला टाइम लायो बिरादनो। कम्पिउटार लेपटपफोर मोनोब्ला साबसिन जायो इदिट खालामनो कार्टुन भिडिअखौ। दा मबाइलजों माखासे जा बुस्थु खालामनांगौ बेखौ खालामजोबनो हाया। कार्टुन भिडिअ बानायनोब्ला कम्पिउटारफोराव साबसिन जायो, स्पिड जायो, बेयाव खालामनो मोजां जायो। जे बड' स्टेटास ब्र' आंनिखौबो होलाय। अके जे बड' स्टेटास नोंनिखौबो होगोन। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। आङो दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों बड' मेम'रि ब्रेन्ड इउटुब चेनेलखौ। दा 413ल' साबसक्राइब जानानै दङ। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। दा आङो सतीश बि अफिसियेल ब्र'नि चेनेलखौ होनानै होनोसै। सतीश बि अफिसियेल ब्र'नि चेनेलखौ आङो भिजिट खालामबाय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। 396 साबसक्राइबार जानानै दङ। 396। रैसुमै मुसाहारि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ रैसुमै मुसाहारि। दा लाइभ स्ट्रिमखौ लाइक खालामनानै हो। प्रमसन सोलिगासिनो दिनैबो सासेयानोमोन सानैयानोमोन गावजों गाव प्रमसन लालायगोन गावजों गाव। दा आङो गोदानै डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों सतीश बि अफिसियेल। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै हो। दा आर.एस. टन गेमिंआ खालामबाय आरो जे बड' स्टेटासआबो खालामबाय। उदांसार ब्रह्मआ खालामखानायसो। सोर सोर खालामाखै खालामनानै फैदो दे। आङो नाम लाजोबगोन बयनिखौबो सोर सोर खालामदों सोर सोर खालामाखै। खालामखानायबाबो कमेन्ट हरनानै खोन्थाहर। 398 साबसक्राइबार मोननो हाबाय। साथामल' बारायदों दाबो ब्र'नि चेनेलाव। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। रमजान ब्रह्मआबो खालामबाय। केबि अफिसियेल ब्र'आबो खालामनानै फैबाय। दे जाय जाय खालामदों आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। जाय जाय सापर्ट खालामदों आंनो कमेन्टआव खोन्थाहर। $400 खालामनानै होदो ब्र'नि चेनेलखौ। सतीश बि अफिसियेल ब्र'नि चेनेलखौ 400 खालामनानै होदो। 399 साबसक्राइबार जानानै दङ। 400 खालामनानै होदो दे। सोरबाफोर खालामनांगौ दंबावोब्ला खालामनानै फैदो। सापर्ट खालामनानै फैदो सोरबाफोर सापर्ट खालामनांगौ दंबावोबा। $399 साबसक्राइबार जानानै दङ। सासेल' नांसिगौ 400 जानो। दा आङो जे बड' स्टेटास इउटुब चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनसै। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो फ्रेन्डनि चेनेलखौ। दीपक ब्रह्म मबाइल चार्ज गैला ब्र' दा दसे उनाव फैफिनगोन आं खालामना होबाय। दीपक ब्रह्म फैफिनबानो जाबाय। दा डिसक्रिपसनाव लिंक होदों। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। चेनेलनि मुङानो जाहैबाय जे बड' स्टेटास। जुलि बि ब्लग आंबो खालामबाय। अके जुलि बि ब्लगआबो खालामना होबाय जोंना। आर.एस. टन गेमिं अलरेडि खालामखानायसो। अके रैसुमै मुसाहारि जुलि बि ब्लगखौ खालामबाय आं। थिनदो फ्रेन्ड। रैसुमै मुसाहारिया जुलि बि ब्लगखौ आङो जुलि बि ब्लगनि चेनेलखौ होथ'वाखैमोनदां। रैसुमै फ्रेन्ड दा र' आङो होनबाबो होफिनगोन आङो जुलि बि ब्लगनि चेनेलखौबो डिसक्रिपसनाव लिंक होगोन। दा आङो दा डिसक्रिपसनाव गोदानसो लिंक होनो
जे बड' स्टेटास इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। टटेल 273 साबस्क्राइबार जानानै दङ। लाइभखौ लाइक खालामनानै हो लोगोफोर, सोरबाफोर लाइक खालामाखैबा दा खनसे बयबो हेल' टाइप खालामफिन, हेल' टाइप खालामनानै हरफिन। हेल' टाइप खालाम लोगोफोर। साबस्क्राइब मानो खालामो? एमडि WhatsApp स्टेटास, एमडि WhatsApp स्टेटास दा टटेल 101 साबस्क्राइबार जानानै दङ। ब्र'नि चेनेला दा ब्र'नाबो सिगाङाव साबस्क्राइबारा बुरजा जाबायमोन, दा माइनास जाफिनबाय जानांगौ ब्र'नि चेनेलाबो। दा जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। उदांसार ब्रह्म मा जाखो? जेबो जायाखै ब्र'। आंनि रावखौ थाबथानाय खोनादों नामा? नेटवार्कखौ माबायदि खोनादों ब्र'मोन खोन्थाहर। आंना मानि नेटआ एसे स्ल' जागासिनो दासान्दि। दहायनिफ्राय स्ल' जादों आंना नेटआ। मोजां खोनादोंना खोनायाखै? भइसखौ खोन्थाहर। थाबथानाय खोनादों नामा? सोर सोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। नेटवार्कनि प्रब्लेम जायो एखमबानि समाव। अके, राव फैयाखैमोन आंनाव, दासो फैदों। आदसा, दा बेबायदिनो जायो नेटआ एखमबा मोजाङै नांनो नागिरा। दा आङो डिसक्रिपसनाव गोदानै लिंक होनानै दोनदों एमडि WhatsApp स्टेटास ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय। दा जायफोर सापर्ट खालामदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। लाइभखौबो लाइक खालामनानै हो लोगोफोर। लाइकआ बिराद खम जानानै दङ। सोरबाफोर लाइभ थाबाबो लाइक खालामनानै होआ नामा? दा आङो गोदान लिंक होनानै होफिनसै। सोरां ब्लक 10K नेट जोबदोंमोन ब्र'। आंना दायो फैफिनबाय आं लाइभआव। अके, थेंकिउ सोरां 10K लाइभआव फैफिननायनि थाखाय। दानिया आङो जुलिबि ब्लगनि चेनेलखौ आङो भिजिट खालामनानै नायबाय। दा फ्रेन्डनि चेनेलखौ आङो सापर्टबो खालामबाय। चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै होदो। दा टटेल 25 साबस्क्राइबार दङ। दा फ्रेन्डनि चेनेला गोदानसो जानांगौ। गोदान खुलिनायसो खोमा फ्रेन्डनि चेनेला, बेनिखायनो साबस्क्राइबारा 25 दङ। दा भिडिअ होलांबाय था फ्रेन्डआ। लोगोसे दा फ्रेन्डआ आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै होदो। आरो जायफोर साबस्क्राइब खालामाखै फ्रेन्डनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। आङो दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय। जुलिबि ब्लग, दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै गोदानै।
अके साबा साबस्क्राइबार मोननो हाबाय फ्रेन्डआ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। 30 साबस्क्राइबार जाबाय आरो रावबो आनसाबस्क्राइब खालामनो नाङा। लोगोफोर थांजोब्बाय नामा जोंना मानसिफ्रा? दाबो लाइभ स्ट्रिमाव नै बिराद खम जालांबाय। आं दा रैसुमै मुसाहारि इउटुब चेनेलखौ भिजिट खालामनानै नायनोसै। दा जायफोर सापर्ट खालामाखै रैसुमै मुसाहारिखौ सापर्ट खालामनानै फैदो। दा जोंना माखासे आङो प्रमसन खालामखानाया थांबाय। खालामाखै खालामनानै फैदो। जुलि बि आं खालामबाय। केबि ब्र'आ जोंना खालामनानै फैबाय जुलि बिखौ। दा आङो गोदान डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों रैसुमै मुसाहारि इउटुब चेनेलखौ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। टटेल 699 साबस्क्राइबार मोननो हाबाय। 700 साबस्क्राइबार खालामनानै होदो फ्रेन्डनि चेनेलखौ 700। दा सोर सोर खालामाखै खालामदो। अके जोंना 701 साबस्क्राइबार मोननो हाबाय आरो रावबो आनसाबस्क्राइब खालामफिननानै लालायनाङा। 1K खालामनो बारा गोबाव नांला। नाजालांबाय था बेबायदिनो भिडिअ होबाय था। बारा साबस्क्राइबल' लानानै जाया जोंना भिडिअखौबो होलांबाय थानांगौ। बड' कालचार हेल' ब्र' आंहा दासो आंनि लिंकखौबो खोन्थाना होदो ब्र'। बड' कालचार ब्र' दा लाइभआव दसे सम थाथ'। आङो बयनिबो लिंकखौ होगोन। दा होगासिनो दंखायो आङो बयनिबो लिंकखौ। दा लाइभ स्ट्रिमखौ लाइक खालामनानै हो। बयनिखौबो प्रमसन खालामनानै होखायो। दा लाइभ स्ट्रिम थांनो नाङा आरोखि। लाइभ स्ट्रिमनिफ्राय थाङोब्ला माने साबस्क्राइबारखौ खम मोनो सापर्टखौ खम मोनलायो। बेनिखायनो बयबो ज' जानानै लाइभ गावजों गाव सापर्ट होलाय। दा सिगां फैनायफोरा सोरबाफोर थालांबावदों नामा आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दे। दा सोर सोरनि लिंकखौ होआखै आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। सिगां फैनायफोरा सोरबाफोर थालांबावदों नामा खोन्थाहर कमेन्ट खालामनानै। दा रावबो थालाङाखैबा आङो बड' कालचार ब्र'नि चेनेलखौ लिंक होनानै होनोसै। आंनिखौ होबाय। उदांसार ब्रह्मनिखौ होखांबाय आङो सिगाङावनो। AYMSS हेल' ब्र' आंहा दासो गुड इभिनिं ब्र'। जोङो दिनैबो लाइभ स्ट्रिम खालामलायबाय। लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ AYMSS ब्र'खौबो। दा जोंना लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांला जोब्बाय मानसिफ्रा। सोरबाफोर थालांदोंबा खोन्थाहर आरो लाइभ स्ट्रिमाव गोदानै फैदोंबा गैला लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। दा आङो सिगां जाय लाइभ स्ट्रिमाव फैदोंमोन कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। र' आंनिखौ 200 सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। दा बड' कालचारा आंनि लाइभ स्ट्रिमाव थांखो ना माखो कमेन्ट दा आङो डिसक्रिपसनाव गोदान लिंक होनानै दोनदों। लोगोफोर जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। डिसक्रिपसनाव आं दा गोदानै लिंक होना दोनदों। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो आरो लाइभ स्ट्रिमखौ लाइक खालामनानै हो। आंनिखौ नायासै आंबो दहायनो फैदोंमोन ब्र'। आदसा MD वाट्सएप स्टेटास ब्र'नि चेनेलखौ आङो होखांनाय बायदि मोनबायमोन। दा होआखैब्ला आङो नेक्स्टआव होफिननोसै ब्र' नोंनि चेनेलखौ। आङो माने लिंक होखांनाय बायदि मोनबायमोन नोंनि चेनेलखौ सिगां। दा होआखैबा जेबो नङा आङो होफिनसै। दा जोंना बिकास गेमिं ब्र'आबो लाइभ स्ट्रिमाव फैबाय। थेंक इउ बिकास गेमिं ब्र' लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय।
दा लाइभ स्ट्रिमखौ आंबो बारा गोबाव थानो सानला। आंनाबो नेटआ दिनै एसे प्रब्लेम जादों। माने थाबथा जागासिनो दङ नेटआ। बारा क्लियार खोनायाखै आरो नेटआ स्पिड जायाखै आंना दिनै। नेटपेकसो लिमिट जाखोना होनानै दोनदों। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। बड' कालचार आरो सोर सापर्ट खालामदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। सोरां ब्लगआबो खालामबाय आरो जे बि बड'आबो खालामबाय। दा आङो गोदान लिंक होनानै होफिनसै एमडि वाट्सएप स्टेटासखौ। एमडि वाट्सएप स्टेटासखौ आङो लिंक होनानै होनोसै। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होबानो जाबाय। दा आङो गोदानै लिंक होनानै दोनदों लोगोफोर। जायफोर खालामाखै खालामनानै फैदो सापर्ट खालामनानै। कमेन्ट खालामनानै खोन्थाहर जायफोर सापर्ट खालामदों। बिकास गेमिं ब्र'आबो खालामना होबाय। सोरां ब्लगआबो खालामबाय। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा आङो बिकास गेमिं ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै बिकास गेमिं इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। बिकास गेमिं इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो लोगोफोर। आं दा डिसक्रिपसनाव गोदानै लिंक होनानै दोनबाय। लाइभ स्ट्रिमाव गोदानै फैदोंबा कमेन्ट खालाम आरो लाइभ स्ट्रिमखौ लाइक खालामनानै हो। लाइभ स्ट्रिमानो लाइकआनो खमायफिनबाय एखमबा। नै दा 21 दङ। दा 20ल' जालायगोन बे। सोरबाफोर माने लाइक खालामबाबो आनलाइक खालामनानै हरफिनो खोमा मानसिफ्रानो। दा सोरबाफोर लाइक खालामनो बावदोंबा लाइक खालामनानै हो लोगोफोर। दा जोंना आनान्त सायारि ब्र'आबो खालामखानायसो। जे बड' स्टेटासआबो खालामबाय आरो स्टन गेमिंआबो खालामनाय। केबिआबो खालामखानाय। दा जायफोर खालामाखै खालामनानै फैदो। आङो गोदान लिंक होनानै होदों बिकास गेमिं। बिकास गेमिंना 6 जन खमायदों दिनै। दा आंना साब्रैसो खमायदों। दा सोरबाफोर सापर्ट खालामाखैबा आंनि चेनेलखौ सापर्ट खालामफिनदो। आरो रावबो आनसाबसक्राइब खालामनानै दाला जोंनि गेजेराव। मानो आनसाबसक्राइब जालाबाय थायो बेखौ मिन्थिला। दा जोंना नैबिसोर गोदानै फैनायफ्रा थांखो ना माखो AYMSS ब्र'जों आरो आनान्त सायारि ब्र'जों थांखो ना माखो कमेन्ट खालामना खोन्थाहर। AYMSS ब्र' आरो आनान्त सायारि। लाइभ स्ट्रिमाव दङब्ला कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो रमोना। जे बड' स्टेटास ब्र' आंना 10 जन खमायदों दिनै। आदसा जायखिया खमायबाबो बेबायदिनो सापर्ट खालामलाबाय थासै। लोगोफोर ना मा होनो सासेयानोमोन सासे सानै बारायनायानो थोयो जोंना। बारा साबसक्राइब टु साबसक्राइब खालामोब्ला जोंना आनसाबसक्राइब जाफिनो खोमा। दा जोंना आनान्त सायारि ब्र'आ लाइभ स्ट्रिमाव दंना गैया कमेन्ट खालामदो। आङो आनान्त सायारि ब्र'नि इउटुब चेनेलखौ भिजिट खालामबाय। दा आङो गोदान लिंक होनानै दोनबाय लोगोफोर। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आनान्त सायारि अके आनान्त सायारि ब्र'आ आंनि लाइभ स्ट्रिमाव दङ। दा आङो आनान्त सायारि ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय।
खालामाखै सापर्ट खालामदो। बिकास गेमिं साबस्क्राइबार खमायबा भिडिअखौ होनो बारा गोसो जाया बिदिबाथाय। औ ब्रमोन दा बेबायदिनो जायो जोङो भिडिअखौ होनो बायो आरो भिउ फैयाबाबो भिडिअ होनो बायो। होनबाबो बाबाबो माने भिडिअखौ लाबोबाय था होबाय था गोसो बायनो नाङा आरोखि। सानसे नङा सानसे भिउआ फैनो हमगोन लासैबाबो। दा आङो डिसक्रिपसनाव गोदान लिंक होनानै इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आरो अलरेडि साबस्क्राइबार खालामखानानै लाखानायब्ला जोंना साबस्क्राइबारा बारायनाय नङा। दा सोर सोर सापर्ट खालामदों आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। दा जोंना गोदानै फैनाय सोरबाफोर दं नामा कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दे। बिलिना सरगयारि फ्रेन्डनि सेरखौ आङो होदोंना होआखै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। बिलिना सरगयारि फ्रेन्डआ लाइभ स्ट्रिमाव दङब्ला। बिलिना सरगयारि फ्रेन्डनि चेनेलखौ आङो दिनैनि लाइभ स्ट्रिमाव लिंक होदोंना होआखै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। बिलिना सरगयारि। दा बिलिना सरगयारि लाइभ स्ट्रिमाव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। बिलिना सरगयारि फ्रेन्डआ दासिमबो खोन्थाहरनो हायाखिसै। उदांसार ब्रह्म सेकेन्ड होदो। आं कड होसै नामा लोगोफोर ना मा होनो? होयोबा नोंसोरो सापर्ट खालामलायगोन ना गैया सापर्ट खालामलाया दे कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। अके बिलिना सरगयारिनि लिंकखौ आं दा डिसक्रिपसनाव होनानै दोनसै। बिलिना सरगयारि लाइभ स्ट्रिमाव दङ दा। आङो दा बिलिना सरगयारिनि इउटुब चेनेलखौ लाइभ स्ट्रिम होनानै दोनसै। रोमदोन ब्रह्म आं दैथियाव थांसै ब्र'। रोमदोन ब्रह्म ब्र'आ मा बुंदों आं मोजां बुजियाखिसै। दा जायफोर बिलिना सरगयारि फ्रेन्डखौ दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आरेस्टन गेमिं दंखायो बिना आंनाव। अके सोर सोर गैया सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। टटेल 300 मोननो हाबाय। दायो लाइभ स्ट्रिमाव सोरबाफोर गोदान दं नामा कमेन्ट खालामदे। सोरबाफोर लाइभ स्ट्रिमाव थालांबायदों नामा? बिलिना सरगयारि होआखैनो दासो आं होखांबाय बिलिना सरगयारिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो फ्रेन्डनि चेनेलखौ। रोमदोन ब्रह्म आं खामानियाव थांनोसै उनाव लोगो मोनफिनसै। अके थेंक इउ रोमदोन ब्रह्म नेक्स्ट लाइभ स्ट्रिमाव फैबानो जाबाय सम मोनोब्ला। थुलुंगा टेक ब्र'आबो आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ थुलुंगा टेक ब्र' दा गुड इभिनिं। दा आङो कड होनोसै दे मोनसे 12 कड टाइप खालाम दे। 12 12 टाइप खालाम। जायनो 12 टाइप खालामनो हायो आं बिनि लिंकखौनो फार्स्ट डिसक्रिपसनाव लिंक होनानै होगोन। 12 कड खालाम 12 कड। अके 12 टाइप खालाम। अके एमडि वाट्सएप स्टेटासा जोंना फार्स्ट कमेन्ट हरनो हाबाय।
दा आङो कड होनोसै लोगोफोर बेबायदिनो दा आङो MD WhatsApp स्टेटास प्रोनि चेनेलखौ खनसे लिंक होबावनोसै सेकेन्ड टाइम। दा आङो सेकेन्ड टाइम लिंक होनानै होबाय जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा आङो सेकेन्ड टाइम लिंक होनानै होबाय जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो MD WhatsApp स्टेटास प्रोनि चेनेलखौ। दा 104 साबस्क्राइबार जानानै दङ 106 साबस्क्राइबार खालामनानै हो ब्र'नि चेनेलखौ 106 होनबाना आङो सेकेन्ड कड होनोसैलाय 106 106 दे आङो 106 जायोब्ला आङो सेकेन्ड कड होनोसै दा 104 जानानै दङ ब्र'नि चेनेला 106 खालामनानै हो बिनि उनाव आङो गोदान कड होनोसै। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो 106 नङा आङो बे ब्र'नि चेनेलखौसो होनदों 106 सापर्ट खालामनानै फै मानि 104 साबस्क्राइबार जानानै दङ ब्र'नि चेनेला। 106 साबस्क्राइबार खालामनानै होदो ब्र'नि चेनेलखौ MD WhatsApp स्टेटासखौ जायफोर सापर्ट खालामाखै। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो दे। दा आङो गोदान कड होफिननोसै लोगोफोर। दा खालामखानायसोबा जोंना साबस्क्राइबारा बारायनाय नङा दे खालामनानै लादो सापर्ट खालामनानै। दा आङो गोदान कड होनोसै रेडि जादो दे गोदान कड टाइप खालामनो रेडि जादो। सोर सोर रेडि दङ रेडि टाइप खालाम सोर सोर रेडि दङ गोदान कड। अके बयबो रेडि थादो लोगोफोर दा आं गोदान कड होनोसै बयबो रेडि थादो 56 टाइप खालाम दे 56 टाइप खालामनानै हर जायनो 56 टाइप खालामगोन आं बिनि लिंकखौ होनानै होगोन 56 टाइप खालाम। अके जोंना नैबे RS डन गेमिंआ फार्स्ट 56 टाइप खालामनो हाबाय। दा आङो ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। दा ब्र'नि चेनेलखौ 40 साबस्क्राइबार खालामनानै होदो 40 टटेल 40 साबस्क्राइबार खालामनानै होदो ब्र'नि चेनेलखौ बिनि उनाव आङो गोदान कड होनोसै 40 साबस्क्राइबार खालामनानै हो दे RS डन गेमिं ब्र'नि चेनेलखौ 40 साबस्क्राइबार खालामनानै हो बिनि उनाव आङो गोदान कड होनोसै। थुलुंगा टेगा खालामबाय MD-निखौ आंनिखौलाय माथो नाया ब्र' नायदोंमोन ब्र' आं नोंखौ दहाय सोंदोंमोन कमेन्ट खालामनानै हर होनबाय नोङो कमेन्टखौनो खालामनानै हरनो हायाखिसै ब्र'आ। दा आङो नोंनिखौबो होफिनगोन जिखुनु लाइभआव थाबाय था। दा आङो RS डन गेमिं ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों 40 साबस्क्राइबार खालाम बिनि उनाव आङो गोदान लिंक होनानै होगोन फटाफट 40 साबस्क्राइब खालाम दे आङो गोदान लिंक होनानै होनोसै बिनि उनाव। अके जोंना टारगेट कमप्लिट जाबाय 40 साबस्क्राइबार मोननो हाबाय आरो RS डन गेमिं ब्र'आ। दानिया आङो गोदान कड होनोसै रेडि थादो बयबो। दा आङो गोदान कड होनोसै बयबो रेडि थादो 25 टाइप खालाम दे 25 टाइप खालाम 25 टाइप खालाम बयबो। दा आङो गोदान लिंक हो
उदांसार ब्रह्म नोंनि रावा उनावसो राव फैयो माथो। अके दा जोंना आरेस्टनानो फार्स्ट कमेन्ट हरनो हाबाय। दा आङो बिकास प्रनिखौ होनानै होनसै, मानो होनोब्ला जोंना आरेस्टन गेमिं कड होखांखाबाय। दानिया आङो बिकास बसुमतारी ब्रनि चेनेलखौ होनोसै। दानिया बिकास बसुमतारी ब्रनि चेनेलखौ 26 टारगेट कमप्लिट खालामनानै होदो। 26 खालामनानै होदो ब्रनि चेनेलखौ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। बिनि उनाव आङो गोदान कड होनोसैलाय। टुइन्टि फाइभ मोननो हाबाय। लोगोफोर आंना दा नेटआ एसे प्रब्लेम जानानै दङ। आङो नेक्स्ट लाइभ फैफिननोसै दे। नेक्स्ट लाइभआव बयबो फैफिनदो। आंना दा नेटआ एसे प्रब्लेम जानानै दङ। दा टाइमाबो 1 हर्स जाबाय। आङो दा नेक्स्ट लाइभआव फैनोसै। नेक्स्ट लाइभआव बयबो फैनो थाखाय नटिफिकेसनखौ अन होनानै ला। जोङो नेक्स्ट लाइभआवबो बेबायदिनो प्रमसन खालामलायगोन। दा आङो लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ब्रमोन। दा आरो सोरबाफोर थालांबावदोंब्ला आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। आं लास्ट होनानै गालांनि। जोंना नैबे AYMSS आरो थुलुंगा टेक ब्र'आबो थालांदोंना जोंना। सरि आङो बिसोरनि लिंकखौ होनानै होग्रोनि र'। दा जोंना गोदानै फैनाय दङ। आं बिसोरनि लिंकखौ होनानै होनोसै। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो दे। लास्ट AYMSS ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामनानै फैदो दे। आरो बिनि उनाव जोंना दंबावो थुलुंगा टेक ब्र'नि चेनेलखौबो होनाय जागोन। दा आङो गोदान डिसक्रिपसन लिंक होनानै दोनदों। AYMSS ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आरो जायफोर सापर्ट खालामदों आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। खालामखानायसो जेबिया आरो बिकासआबो खालामनायसो। दा जोंना खालामखानायबा साबसक्राइबारा बारायनाय नङा। आं दानिया थुलुंगा टेक ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै। दा आंना बेटारियाबो बारा गैला। चार्ज ल' जाबाय। वारनिं देखायगासिनो। मानसिफ्रा सिगां कमेन्ट खालामखांबासो आंनाव राव फैयो माथो। आदसा दा आङो गोदान डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों थुलुंगा टेक इउटुब चेनेलखौ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। थुलुंगा टेक इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'मोन। कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। लोगोसे जायफोर सापर्ट खालामदों। जोंना बिकासआ खालामबाय थुलुंगा टेकनिखौ। लोगोफोर दायो आङो लाइभ स्ट्रिमखौ दोनथ'नोसै। नेक्स्ट लाइभ स्ट्रिमाव बयबो फै। नटिफिकेसनखौ अन होनानै ला। लोगोसे भिडिअ आपल'ड खालामोब्ला जोबजासिम नायलाय। बयबो गावजों गाव सापर्ट होलाय। माने फुल भिडिअ नायलाय दे। नङाबा फुल भिडिअ नायाब्ला जोंना भिडिअनि माबाया रिचआ डाउन जालाङो। भिडिअनि रिचआ डाउन जालाङोबा जोंना इउटुबनि माबाया खमायलाङो। बिनिखायनो जोङो भिडिअ
जोबजासिम नायलायनानै हर, कमेन्ट खालाम। दा आङो लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। नेक्स्ट लाइभआव बयबो फैनो नाजादो, नटिफिकेसनखौ अन होनानै ला ब्रमोन। दा नेटआबो एसे स्ल' जानानै दङ आरो मबाइल चार्जआबो खम जानानै दङ। आङो दा नेक्स्ट लाइभ फैफिननोसै। लाइभ स्ट्रिमखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय।